125 amendment bill जाते जाते पास बाखाय নাই 125 amendment bill जाते जाते राज्य सरकार केंद्र सरकार पास बाखाय নাই है के YTF नि फान फैसा खा है के YTF नि फान फैसा खा है के TWF नि फान फैसा खा है के TWF नि फान फैसा खा तिनीले बेल डेकोरेसन बदल फैबाय दे ओ ताखुरा फैबाय दे Wasi kiri tatau deh, sini mana sana ni bagai awak tu awak hebat deh. Bebas gerak long leh, bebas gerak long leh. Awak tak boleh hebat deh, sini ni bagai kita patau hebat deh. Sini mana sana ni bagai awak tak boleh hebat deh. Dapat kita bisi election makai jai, dapat kita Ani pesai, betul. Tadi kayak Tripura सरकार केंद्र सरकार बीसी इलेक्शन में खाई नहीं. तदी kayak एडीसी इलाका को बीसी इलेक्शन में खाई नहीं. है कि त्रिपुरा साले होजला त्रिपुरा जाओ चले खा. तुम सकता. तीन दफा दाबी নিয়ে আপনার মাধ্যমে মাননীয় আমাদের যে গভর্নর রাজ্যপালের কাছে जों दिनै अर डेपुटेशननि बागै गेदारिं लायखा जों तीनटा पॉइंट्स नतयै मास डेपुटेशन खालायखा जोंनि 48 करमसरा कयेकटा पार्ट 49 सामुनि निबो क्लायो जों दिनै अर मनु ब्लग गभर्नरनि थानि मनु ब्लगनि भिडियो बिनि थ्रु तैखे जों मास डेपुटेशन खालायखा तीनटा पॉइंट नतयै फर्स्ट पॉइंट खा त्रिपुरा एकर्ड इम्प्लीमेंट खायनानि बागै सेकेंड पॉइंट इनका VC इलेक्शन कंडक्ट खायनानि बागै थर्ड पॉइंट इनका 125th अमेंडमेंट बिल इम्प्लीमेंटेशन खायना बागै पास खायो जों दिनै मोर देन 1500 बरक और गेदारिं खा लार्ज क्राउड जों अरनो सिजाखा जे जोंनि त्रिपुरा जोंनि फ्यूचर जेनेरेशननि बागै जों बोसोर खायै साकथारै नगनि हुगनि सामुं खिबिवै जों अर दिनै पाल के पार्टिसिपेट खालायखा ओंखाय नरक बिथ्रुतै आं ताइकेसा कक साना मुसुंगो जे बुबाग्रानि जे आइडियोलॉजी जे तीन दे त्रिपुरासानि जे इमां नगो आसुगै आराम के एसी चेर आसुगै कमेन्ट खायनाय कमेन्ट पास खायनाय रकनो बरकना आं हुसियारं दिहनि सावो कारण नरक नगो आसुगै कमेन्ट पास खायमा बाय जोंनि त्रिपुरासा मोथांजाक्ला फायदि ग्राउन्डआव फायदि फिल्डआव फायदि जोंनि त्रिपुरासानि मेन प्रब्लेम ता मो बुजिदि आबुनि परे नरक नगो आसुगै कमेन्ट खायदि ताई नरक जदि न त्रिपुरासानि बागै कुनु खायमिया हंकाय एटलिस्ट नरक हामिया तासादि जदि से फ्यूचर नरक हामिया साना थांगो हंकाय त्रिपुरासा जवाब मारिनाय त्रिपुरासा जवाब रिनाय नंगनो ताई जदि से नरकनि अ तंमुं अ जे कक सामानि जे जोंनि जे मेमोरेन्डाम न तै नरक जे उक्लग जुगलि खायमानि अब नरक मोथागिया हंकाय अ जिनि जे डिमान्ड सालसा जेफुरु फुलफिलिं नाय आप्रु नरक हा तंग केसेबनाय आप्रु त्रिपुरा मथा एबा त्रिपुरासा नरक न कुनु खायनो नांगला नरक साक न हामा कुबुंनाय आसुक साविनो आं नरक न जतन हामबाया फरै जोंनि अ प्रोग्राम दिनै जों पिसफुली खायका नै नरक न मेसेज रोखा त्रिपुरासानि जे डिमान्ड जों खाखायो तापिनो फुलफिलिं नाय हामबाय दिनै तो बरफ गोबां मा लायनो ग्राम गानु आपना ति लुपुरक न तामो
लुकरकनि थानि अबनो मेसेज रिनाय जे यूनिटी तंखांगाय चिनि डिमांड फुलफिलिंग नाय यूनिटी तंखांगाय चिनि जे मेमोरेंडम सबमिट खायमानि अब गुबै फासिं थांनाय आबुनिना पब्लिक न सान तिनिनि जे मास गेदारिं खायो जे डेपुटेशन रिमानि आबो राज्यपालनि थाङो जखन ग्रीन सिगनेल फाया हेंखाय बम हाइके ताइसा नरनि बुखाक्तै बा प्रमोटर पार्टीनि बुखाक्तै पदक्षेप नाजानाय बा याप्रिसा जोंना आबो सिना मुजुसा जों डे 1 नि सिबिना सावै फायो जों गभर्नमेन्ट पोस्ट पोजिशन एन्जय खायना बागै फाया जोंनो चिनि डिमांड रिया हंखाय जों 5 मिनिट बनांग्ला गभर्नमेन्टनि सपोर्ट विथड्र खायरनाय आं ऑन कैमरा साइ दंगो ऑन सिटिंग एमएलए गभर्नमेन्ट तंगै फानो आं वकक साइ दंगो तिप्रासानि डिमांड रिया हंखाय जों एनी टाइम गभर्नमेन्ट सपोर्ट विथड्र खायनाय ताइ कटर एजिटेशन जों खायनाय थैंक यू